Namaste na parang ni Jobanivlog ito sinunod ko fin ko sa bodo babay sabay mazib pokwan na mohorlan sa number damo ko in vlog ko mabe in vlog ko para zubas na lang sabay ang pra interesting kan sista kalam na but बैसागो बोथोरा आंहाबो उदास उदास मोनगासिनो दं आरोना ओमफ्राय जाबाबो बहानो रोङा बैसागोखौ आलायस्लाय मोननायानो खारा आंना माने बैसागो रंजाबावनो बेबायदि गोसो जायो आरोना बेनिफ्राय न'थिंबो थांनो बिराद गोसो जादोंमोन आङो गंगासिना फुजा बिराद गिदिर जायोमोन आरोना जोंनाहाय ओमफ्राय उफाय गैया स्कुलाथ' बन्द गैया जुदि गंगासिना दिनखालि स्कुला बन्द होयोमोनबा आं बाहेरा बिजनिनिफ्रायनो धुब्रि लागावलांगौमोन आरोना आं बै खनसे ब्लग्सआवहाय बांलादेशजों जोंनिजों नांजाबनाय मोनसे दै खिथादोंमोन ना ब्रह्मपुत्र दै बेयावनो बिराद मानसि दुगैनो थाङो क'क्राझार बङाइगाव फुरा थाङो आरोना बाट आंहा नुवासै आनलाखि बिराद मोजां साजायलायदोंमोन आङो मानसिफोरनि स्टेटास दोननायफ्रावसो नुबाय आरोना थांनो लुबैलायनाय नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो हागौमोन जोंनि आल्लाफोरनि गेजेरावनो माबायदि गंगासिनाखौ पालन खालामो जोङो आरोना सनाफोर बाट उफाय गैया नुवाखसै बेयावनो थाबाय नालाय जाब्रा दा ओमफ्राय बेफोरखौ फोसाबनानै आङो जोंनि मा देखायलांनो हायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बिब' बिनानावफोरखौबो बिराद मिस खालामगासिनो दङ टाटा ये मुनु को डर गया तू मुनु सेस में यार बिदि सैमाया कि अरथाबथारो आया नोङा ओमफ्राय मामा थांला दे टाटाखौ टाटा होनदो टाटा जों बेजों बोरै थांफानांगौ टाटा नोंनो ब्रास लानानै बोरै थांफानो नोंथ' खलम लायाखै जों थांदे बाबा आंना हरबाय थागोन बाबा बांद्राय हाग्रानि थाबायनाङा निहिर दङ दे बांद्राय हाग्रानि थाबायनाङा दै दङ निहिर थांदो ओमफ्राय सोनाबार जेंगावखौ महरखौ लानानैनो ओंख्रि ओंखामबो संगारथारनोसै आरोना ओंख्रि ओंखामाबो सानदोंमोन आं मैया जोगोनार खावसेजों एसे मांसफोर लाबोनानै जानोसै खिन्थु उफाय गैया नै हारा गैयि मांससो जानोसै आरोना जोगोनारजोंहाय जायो बेबो बारा बेदर जानानै मानसिफ्रा हाइ प्रेसार जालागासिनो दङ ओंखायनो आं एसे कन्ट्रलाव थाथ'नोसै मालाबा थानो हाथाराबा लायनानै जानोसै आरो सोनाफोर ओमफ्राय जोंना हजोंहाय न'आव थुब्रियावहाय अमा फुथारदोंमोननो आरोना बे अमा रानथाबथाबा आं खनसे आदार होनो मोनलायनाया बेखौ फुथारबाय जाहैदों मैया आरो ओमफ्राय दा लायग्राबो गैया लाबोग्राबो गैया हारा हादि एसे न'आव लाखिनाय फोराननाय दंमोन जाहैदों मिन्थिला आरो मोनजानाय नंला न'नि अमाखौ आरोना अरजाला माथो खालामबावनो संनानै लागासै माम्बार बे जोगोनार सयाबिन बुट संनायखौलाय मा देखायबावनो ना बेखौलाय बयबो रोंखायो संनोसै आं माबा लाब्रा सोरनाफोर मैयानि जि सुनायफोरा दिनैसो एसे सान्दुंआव होसुनानै गोरान जाबाय आरोना मैयाथ' सान्दुंआ बांद्राय खरा नङामोन खनस्रांनानै लानोसैलाय बिमा बुरैया मालाबा फटखरिया अबेबा थांबा नांगोन ना सुस्रां दोनखाबाय खनस्रांनानै दोनखानोसै बिदानि फेनखौ मादि सोनानै लादों नै लै oh my god थैगोनलै बेफोर गथ'जों आयौ खोब जानाय मोनथारबाय आरो गावहा बेखौनो बोखोनो रोंनाय मोनथारबाय गानदों आयौ आदानिखौ आदानि आयै जारलालै गथ'फोरजों बिफाफोर गैयाबाबो बिसिनि महर मोखांखौ नायनानै आंहा बिदिनो गोजोन मिनि थायो आरोना सोनाफोर बिफाखौबो दुखु खालामहरा आं बेफोरखौनो खिथाहरनानै देखायहरनानै आरो गस्ला गानबावनोसै आदानिखौ आं खननोसो लादों नोंनो हामालै मा हरदो सोना खनना लागोनसै आं बिथांजों जाला बुद्रु आरोना दामानि जोबथ'बाय सोनाफोर फिसाजोखौबो थुहोखांबाय ओंखाम जाहोखांबाय फुथुखांबाय आरोना ओमफ्राय बैसागो फोरबो मालाय मागिनो फैलायलायगासिनो दङ ग्रोबनो बेनिफ्राय आङो माखासे कुइसननि सोंनायखौ बेनिफ्राय आङो माखासे कुइसननि फिननायखौ मोजाङै होआखैमोन आरोना ओमफ्राय आं गोसो जाबाय आरो आंबो बिब' बिनानावखौ एकदम गोसोखांगासिनो दङ गोबावजों खनसे लोगो मोनबाय बैसागोआव ओमफ्राय दसेनो गावबागाव आलदा जाफिनजोब्बाय आरोना ओमफ्राय आंनाव सोंदोंमोन हाइलुरिया आब'नि असे बिनानाव नामा नोंनि आबाखौ खनसे देखायबाव होननानै ओमफ्राय उफाय गैया बिदिनो आंबो फिसाजो लानानै ब्लग्स बानायनाय जायोना माने क्लियारलि देखायनोनो मोना आरोना आङो ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननो खिन्थागोन आंहा साबेसे बिब' बिनानाव आरो हाइलुरिया आंनो बिनानाव असलि नंगौना नङा ओमफ्राय गिबियावनो आं बुंनो सानो आब'खौ आं ब्लग्सआव लाबावनो सानदोंमोन आब' माने आं दाख्लैबो खिन्थाखादोंमोन बैसागोनि ब्लग्सआवहाय आंनि आनैनि फिसाजो आरोना ओमफ्राय गुवाहाटियावसो नालाय गुमैनि न'आ ओमफ्राय हुलुस थुलुस बेबो मोनायावनो थांफिनदों मोसाखांनायनि हरावनो थांफिनदों बेनिफ्राय
आंहाथ' अखानायै फुङाव फैबाय आरो हायलुरिया मादैमोनाव दङमोन बिहा बेलासियाव फैबाय खुनु लोगो मोनलायनाय गैला आरोना हुलुस हुलुस जालाजोब्बाय ओमफ्राय हायलुरिया आंनि माने आंनि आइ बाबानि फिसाजो नङा माने आंनि बिनानावानो माने आंनि दादि आरो मादैनि फिसाजो आरोना ओमफ्राय माने जोङो उन्दैनिफ्रायनो ज' देरबोदों ज'यैनो थादों माने दादि मादैया जोंना उन्दैयावनो गैया जादों आरोना माने भगबाना लेंहरदों होननाय जाबाय आरोखि ओमफ्राय जों ज' देरबाय आरो बिदिनो बिसोरो उन्दैमोन नालाय ओमफ्राय जोंनावनो ज' थाबाय ओमफ्राय बिदिनो बयबो हेल्प खालामलायबाय देरबाय बिदिनो जों ज' देरदों आरोना आं हाबा जाजासिम ज'यैनो थादों ओमफ्राय बिनि उनावहाय फरासुनानि खोथा दं नालाय बिदिनो जोंनाथ' दाब दाब जायगायाव आलासिफोर दङ आनैमोन दङ अबावबा गावसिनि आयंबो दङ बिदिनो बेयाव एसे फरायबाय आरो मोजाङैहाय ओमफ्राय आंनि दादिनि फिसाजो आयलुरिया ओमफ्राय जों थेवबाव बिब' बिनानाव आसलिनिफ्रायबो बांसिन अनलायलायो आरोना आसलियाथ' खानाय बोबुंलायनानै बुलायलायोसो जाहैदों आंनाव आसलि बिब' बिनानाव गैया सनाफोर आं ओमफ्राय आंनि आदा ओमफ्राय आंनि फंबाय आंना बेनो आरोना बाखि माखासे काजिन ब्रादार काजिन सिस्टार गोजा आंना आरोना आदा हायलुरियाबो क'क्राझाराव थायोबाबो बेहाबो बेस्थ' बायदा मावथानानै दङ जखन बेहाबो बेस्थ' आंहाबो फिसा फिसौनि बेस्थ' आं थांनो हाया ओरैबो थांनो हाया ओरैबो फैनो हाया आरो आब'खौथ' दा बुंसै दाख्लैनि ब्लगसआव खिथाखादोंमोन आङो थांनाय बैसागोआव लोगो मोननायल' ओमफ्राय नै दा बैसागोआव लोगो मोनबाय माने आनैना न'आ बङाइगाव सापागुरियाव आरोना बेयाव फैबाबो आंबो थांनानै लोगो हमहैनो हाया बेबो आंनिसिम क'क्राझारसिम फैस्लाबनो हाया आब'आबो गाहाबो खामानि मावो जब दङ मालाय बेहाबो बेबायदिनो उल्थां फाल्थां आरोना ओमफ्राय बिसोरनिख्रुइ आगोल आंनो हाबा जाग्रोदों आरोखि आंनि बाबुआनो बिदिनो 5 बोसोरसोआनो जाबायमोन अब्लासो आब'आ हाबा जादों आरोना आंहा जालाबायदों आगोलावनो आरो जोंनि फौजि मानसियाथ' नेबाय थानो हाया बारा गेदेरसिम जालायनाय आंना जेबो टारगेटआनो गैया साख्रि बाख्रि मावनायनि स' आंनि फरायनाया जोबनाय बायदि जाबाय जोबनायनि फरायनाया जोबा बाट हाबा जाबाय आरो माथोबाव फौजि मानसिफ्रा थाब थाब हाबा जायोना बांसिनानो सोरबा गोबावजों हाबा जायो खिन्थु बांसिनानो थाब हाबा जायो आरोना बिसोरो 27, 28 इयार्सबाथाय हाबा जाखाबाय आरो माने न'फोर लुखांनो हाबाय होनबाथाय हाबा जाखायो फ्रायखौनो बिदि नुयो नर्मालि जिबना बेबायदिनो आरोना ओमफ्राय सबसे आंनो गोसोमसिन आंनो नायनोबो एसे गाज्रिसिन खुगा बारासिन ओमफ्राय आंनानो सबायमाया जेवसिन इसोर हरनायसो जेबो साना अब्लाबो जों बिराद अनलायलायो आरोना बेनिफ्राय आंनो थाबसिनबो हाबा जादों आं थाबसिनबो बुरैग्रोसिगोन खोमा आरोना आंनानो फिसाफोरा देरग्रोसिगोन ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननो क्लियार खालामना होबाय नोंथांमोना दाख्लैयो क्लियार जायाखैमोन मोनब्रै कुइसन फैदोंआनो आरोना हायलुरिया आब'नि असे बिनानाव नामा होननानै असे बिनानाव नङाबाबो जों ज'यैनो देरबोदों माने जोंनावनो जों ज' देरदों आरोना बेनि सासे फंबाय दङ आगै ओमफ्राय आंहा बे साथामानोमोन आदा ओमफ्राय आंनि फंबाय बेनोसै आंनिया ओमफ्राय आइ बाबा दाथ' जोंनाव बाबा गैला ओमफ्राय आं मालाबा फुराना ब्लग्सआव होनदोंमोन आंबो मालायनि गाननानै देरदों होननाय येस बे आनैमोनहा माने आब'मोनहा आरोना आब'नि ड्रेस पार्टिखौनो आङो बिराद गानहैयोमोन आरोना बिसोरथ' टाउनाव थाखायोमोन नालाय ओमफ्राय बिसिना माने एसे गोजाम जाबाथाय आंहाथ' गामियाव जाला बुद्रु काबादि गेलेनानै जिख्लाबलायनाय जिफोरा बे सिख्लाबलायनाय जोंना जायो जेखि गस्ला गाना मानो ओमफ्राय बे आब'मोना गावनि गस्लाखौ आंनो हरजोबोमोन आरोना ओमफ्राय ओरैबायदि जाहैबाय गानै देरबाय दाना 9 ना 10 मोननाय लोगो लोगो आब'निफ्राय आं जौसिन जाबाय आरो ओमफ्राय आब'नि गस्लाया बोरै हामबावगोन आंनो थेवबो एसे गिदिर बायोबा बेखौ हरबाय आरो एखमबा गोदान हरबाय एखमबा फिर बिसिनि गाननायफ्रानो जोंहा ग्रोब जायोमोन आरोना आङोहाय माने टाउननि एसे गोजामानो जोंनि गामिनि थाखाय गोदान जायोना बेबायदि ग्रोब देरदों आरो सोरनाबो एनिवे आं आंनि माखासे बाय'डाटाखौ नोंथांमोननो खिथाबाय ओमफ्राय आंना साबेसे बिब'याव साबेसे बिदांबाय बेखौबो खिथाबाय आङो येस आं गेजेर आं हारसिं ओमफ्राय अख्रा नङा आङो हारसिंबाबो दावरावबो देरनाय नङा जोङो हारसिंबाबो माने बाबाजों खस्थ' खालामनानै आदा आं बिराद खस्थ' मोन्दों ओमफ्राय फंबाया नबोरियाव फरायनायखाय बेयो एसे खम जादों आरो खस्थ'आ आरोना बाबाजों समान जोंहा माने उन्दैनिफ्रायनो सोरनाफोर भिडिअखौ गोलाव खालामला माने आंना जेबो टपिक गैया दिनै देखायनो लागा जेबो गैखायामोन आं आंनि बिब' बिनानाव बिराद मिस खालामगासिनो दं जों फनावबो रायलायगासिनो दङ ओमफ्राय ओंखायनो आङो नोंथांमोननि कुइसननि एन्सारखौनो आं होगोन होननानैहाय दिनैहाय माने आङो होबाय आरो सोरनाफोर फांफुं भिडिअ मोनबायबा माफ खालामदोलाय आरोना जेबो देखायनो हाया मा देखायनाया बखिलागासिनो सानदोंबा माफ खालामबानो जाबाय जायफोरा बेखिनि शेयार खालामनायखौ नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय सोरनाफोर थेंक इउ स' माच दुगैना लानोसै आङो मैयानि ड्रेसआनो नै दा मुगै